अनजाग्रा ख्रिस्ट'नि आंगो फिसाफोर, दिनै नोंथांमोननो लागै जों बयनिबो लागै मोनसे इसोरनि बोसोन बेबायदि लानानै फैदों, जि बोसोना साफ्रोमबो सुबुंनि थाखाय, मा धोरोमिया जाथों, मा अधोरोमिया जाथों, मा बर' जाथों, मा गुबुन हारिनि जाथों, बुहुमनि साफ्रोमबो मानसिफोरनि थाखाय दिनैनि बे बाइबेल बोसोना। Why Jesus is important for the peoples of the earth? जिसु ख्रिस्ट'आ बुहुमनि मानसिफोरनि थाखाय मानो एथ'ग्राब गोनांथि? यीशु मसीह पृथ्वी के लोगों के लिए क्यों महत्वपूर्ण है? मा धनी, मा गरीब, मा राजा, मा फोरजा, मा गोनांथि गोनां, मा गोनांथि गैयै, मा सेंग्रा, मा सिख्ला, मा बोराय, मा बुरै, मा गथ', मा गिदिर, मा धनी, मा गोरिब, मा बेफार फालांगि मावग्रा, मा साख्रि मावग्रा, बयनोबो जिसु ख्रिस्ट'आ गोनांथि। आरो सोरबा धोरोमाव थादों, सोरबा धोरोमाव थायाखै, सोरबा इसोरखौ मानिदों, सोरबा इसोरखौ मानियाखै, जेखि मानसि जाया मानो साफ्रोमबो मानसिनो थाखाय बे जिसुआ गोनांथि। आरो गोबां मानसिफोरा गुबुन गुबुन धोरोमाव थानानै बे जिसु ख्रिस्ट'खौनो गोबाङा नागिरगासिनो दङ। येस अनजाग्रा प्रियफोर, दिनै जोङो बे बिषयाव बाथ्राखौ सावरायगोन जे जिसु ख्रिस्ट'आ बुहुमनि सुबुंफोरनो मानो एथ' गोनांथिथार। बे बिषयखौ जोङो सावरायगोन। दा बेवहाय भिडिअखौ जोबजासिम नायदो आरो लोगोसे सोरबा गोदान दङब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो आरो लाइक होदो, शेयार खालामदो। अनजाग्रा प्रियफोर, जोङो माखासे पइन्ट्सफोरखौ नायलांबाय थागोन आरो जोबनाय पइन्ट्सआ नोंथांनि थाखाय गोबां गोनांथि जागोन। दा बेवहाय भिडिअ थाबाय थागोन। जिसु ख्रिस्ट'आ जे बुहुमनि सुबुंफोरनि थाखाय गोबां गोनांथि, बेनि सेथि बाथ्रा बेनो जाहैबाय जीसस इज द ओनली वे टू गॉड। यीशु ही परमेश्वर तक पहुंचने का एकमात्र मार्ग है। जिसुआल'सो इसोरनिसिम सहैनो हानायनि मोनसेल' लामा। बुहुमाव गोबां रोखोमनि धोरोम, फोथायनाय, खुलुमनाय, सिबिनाय दं, नाथाय बे गासैनिबो गेजेराव जिसु ख्रिस्ट'आ गावखौ ओरैबायदि बाथ्रा बुंबाय जे बयबो मानसिफोरा मोजां खामानि मावदों, बयबो मानसिफोरा बे मोनसे जायगायावनो थांनो थाखाय हास्थायदों, बे जाहैबाय सोरगो रायजो, इसोरनिसिम थांनो थाखाय बयबो धोरोम खोरोम गासै खामानिखौ मावगासिनो दङ। नाथाय मानसिया जेसेखि नाजाया मानो बै इसोरनिसिम सहैनो थाखाय जुदि जिसु ख्रिस्ट'खौ नाजावनो रोङाखैब्ला, जुदि जिसु ख्रिस्ट'जों थानो रोङाखैब्ला बै जायगासिम सहैनाय नङा। मानोना जिसु ख्रिस्ट'आ बे बिषयाव स्पष्टयै जहननि 14:6 सिरियाव बुंदों। जिसुआ बुंफिनबाय, आंनो लामा, नंगौ आरो गोथाङा, आंजों नङाब्ला रावबो आफानियाव सहैया। बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नि बुंनाय, जिसु ख्रिस्ट'आ स्वयं बुंनाय बाथ्रा। मानसिया बुहुमाव जेसेबांखि धर्म, कर्म, खामानि बायदि रोखोम मावा मानो, जुदि जिसु ख्रिस्ट'खौ नाजावाखैब्ला, जेसेबांखि इसोरनिसिम थांनो हास्थाया मानो बुहुमनि सुबुंफोरा, रावबो बै आफानिसिम सहैनाय नङा। बे आफायानो जाहैबाय इसोर। बै इसोरनिसिम रावबो सहैनाय नङा। इसोरनिसिम सहैनायनि केबल मोनसेल' राहा लामा दङ। बे लामायानो जाहैबाय जिसु ख्रिस्ट'। जेरैहाय जोङो अख्रां फारसे नायखोदावनानै अखाफोरखौ नुयो, अनेक ग्रहफोराव बिगियानगिरिफोरा थांगासिनो दङ। बै अख्राङाव थांनायनि जेरैहाय केबल मोनसेल' लामा दङ एबा जन्त्र दङ, बे जाहैबाय रकेट। बै रकेटनि गेजेरजों बिगियानगिरिफोरा अखाफोराव थांदों। थिग बेबायदिनो बै सोरगोआव थानाय आफा एबा सोरगोआव थानाय इसोरनिसिम थांनो थाखाय, सहैनो थाखाय केबल जिसु ख्रिस्ट'ल'सो, बे जिसु ख्रिस्ट'आल'सो मोनसे लामा। बेखौ नाजावनायनि गेजेरजोंसो सोरगो रायजोसिम सहैनो हायो। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुहुमनि सुबुंफोरनि थाखाय गोनांथिथार। बुहुमनि सुबुंनो जिसु ख्रिस्ट'खौ मानो गोनांथि? बेनि नैथि बाथ्रा बेनो जाहैबाय जीसस गिव्स सेल्वेशन फ्रम सिन। जिसु ख्रिस्ट'आ पापनि उदांस्रिखौ होयो। यीशु पाप से उद्धार देते हैं। बे बिषयाव इसोरनि बोसोना बेबायदि बुंदों, रमारि 3:23 साफ्रोमबो पाप मावबाय आरो इसोरनि महिमानिफ्राय गोजान जाबाय। बुहुमाव थानाय साफ्रोमबो मानसिफोरा पाप मावबाय। साफ्रोमबो पाप मावबाय होननानै बुंदों। साफ्रोमबो होननाय लोगो लोगोनो
बेयाव सोरबा सासेया नागारजानानै थायाखै, बयबो गोग्लैदों, साफ्रोमबो पाप मावबाय होनदों। आरो पाप मावनायखाय मानसि माहारिया इसोरनि अननायनिफ्राय, इसोरनि दयानिफ्राय, इसोरनि महिमानिफ्राय गोजान जाबाय, इसोरनि महिमानिफ्राय बन्सित जानानै दङ। दा बै पापनिफ्राय उदांस्रि मोननो थाखाय, बै पापखौ निमाहा मोननो थाखाय सोर दङ? बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट, जेरावहाय जोङो इसोरनि बोसोनखौ मोननो हायो। रमारि 6:23 पापनिफ्राय मोननाय बिथाया थैनाय, नाथाय इसोरनि ओरैनो होनाय दाना जोंनि फोरबो जिसु ख्रिस्टनियाव जोबनो गैयै गोथां। पापनि फिथाइया मा होनदों? थैनाय। जेब्ला जोङो पापाव थाबाय थागोन, बे पापनि उदांस्रिखौ मोननाय नङा, जोङो थैनायाव थांगोन। आरो बे थैनाया जाहैबाय नोरक रायजोआव थांनायनि बाथ्रा। जेब्ला जोङो जिसु ख्रिस्टखौ नाजावनो रोंनाय नङा, जिसु ख्रिस्टनिफ्राय बै पापनि उदांस्रिखौ जों लानो रोंनाय नङा, अब्लाना जों बयबो नोरक रायजोआव सहैगोन, अरायनि थैनायाव थागोन। नाथाय जेब्ला जोङो जिसु ख्रिस्टखौ नाजावगोन, जोंनि गासै पापफोरा नागारजागोन आरो जोङो जोबनो गैयै गोथाङाव सहैगोन। देट मिन्स सोरगो रायजोआव सहैगोन। दिनै मानसिफोरा बे पापनिफ्राय उदांस्रि मोननो थाखाय मा मा खामानि मावाखै? गोबां रोखोमनि धर्म कर्म खालामगासिनो दङ, मोजां खामानि मावगासिनो दङ, दान होगासिनो दङ, गोबां रोखोमनि मोजां खामानिफोरखौ मावदों, गावबा गाव धोरोमनि नियम खान्थि बायदियै गोबां रोखोमनि खामानिफोरखौ मावदों। बे मानो? बे जाहैबाय पापनि उदांस्रि मोननो थाखाय, पापखौ नागारजानो थाखाय बेबायदि गोबां खामानि मावदों। नाथाय जिसु ख्रिस्टनि स्वयं बुंनाय बाथ्राया बेसो जे पापनिफ्राय, बुहुमनि सुबुंफोरा जुदि पापनिफ्राय उदांस्रि मोननो नांगौब्ला केवल जिसु ख्रिस्टनि गेजेरजोंल'सो पापनि उदांस्रिया जायो, पापनि नागारजानाया जायो। बेनिखायनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनो थाखाय जिसु ख्रिस्टआ गोनांथि। बुहुमनि सुबुंनो जिसु ख्रिस्टआ एथ' मानो गोनांथि? बेनि थामथि बाथ्रा, जिजास रिभिल्स गड्स लाभ। जिसु ख्रिस्टआ इसोरनि अननायखौ दिन्थियो एबा नुजाहोयो। यीशु परमेश्वर के प्रेम को प्रकट करते हैं। बे बिषयाव इसोरनि बोसोना बेबायदि बुंदों, जहननि 3:14, मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय, बियो गावनि सासेल' बिसाज्लाखौ ओरैनो हरबाय। बिखौ जाया फोथायगोन, बियो आद्रि जानाय नङा, नाथाय जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन। जिसु ख्रिस्टनि गेजेरजों इसोरनि अननायखौ साफ्रोमबो सुबुं माहारिया मोनथिगौ। साफ्रोमबो सुबुं माहारिनि थाखाय इसोरनि अननायखौ इसोरा जिसु ख्रिस्टनि गेजेरजों दिन्थिनानै होदों। जाय बेक्तिफोरा जिसु ख्रिस्टखौ फोथायगोन, जिसु ख्रिस्टखौ नाजावगोन, बे बेक्तिया इसोरनि गेदेर अननाय दयाखौ मोनगोन। मानोना जिसु ख्रिस्टआ स्वयं अननाय, मानोना स्वयं जिसु ख्रिस्टनियाव इसोरनि अननाया दङ। जिसु ख्रिस्टखौ पृथ्वीयाव हरनानै इसोरा गावनि अननायखौ साफ्रोमबो सुबुं माहारिनो दिन्थिबाय, जे सुबुं माहारिखौ इसोरा माबायदि अनो, सुबुं माहारिखौ इसोरा बुहुमनि साफ्रोमबो बेक्तिफोरखौ माबायदि अनो, बेखौ जिसु ख्रिस्टनि गेजेरजों बुहुमनि साफ्रोमबो मानसिनो दिन्थिदों आरो दिन्थिबाय। आरो बेनि फोरमानानो जाहैबाय जिसु ख्रिस्टआ स्वयं गाव क्रुसाव थानानै गासैबो सुबुं माहारिनि थाखाय खनसेयै बयनिबो पापखौ उदांस्रि खालामनानै होदों। बेनो बयनिख्रुइ देरसिन अननाय। जिसु ख्रिस्टआ बुहुमनि सुबुंफोरनि थाखाय एथ' मानो गोनांथि? बेनि ब्रैथि बाथ्रा, बेनो जाहैबाय जिजास गिव्स पिस एन्ड रेस्ट। जिसु ख्रिस्टआ गोजोननाय आरो जिरायनायखौ होयो। यीशु शान्ति और विश्राम प्रदान करते हैं। दिनैनि बे हाखा दावरा संसाराव बयबो होसोगासिनो दङ माबा मोनसे मोननो थाखाय, बयबो मावख्रुबगासिनो दङ, बयबो सिबिगासिनो दङ, बयबो खुलुमगासिनो दङ, थांना थानायनि थाखाय गोबां रोखोमनि खामानिफोरखौ मावगासिनो दङ। बेबायदि परिस्थितियाव, बेबायदि समाव गोबां मानसिफोरा सिन्थायाव थादों, गोबां मानसिफोरा दुखुआव दङ, गोबां मानसिफोरा गावखौ सिन्थायाव खोख्लैनानै लादों, गोबां रोखोमनि जेंनाफोरजों घेराव जानानै थादों। बेबायदि परिस्थितियाव, बेबायदि समाव केवल जोंनि आत्माखौ, जोंनि आत्मानि जिरायनाय, आत्मानि गोजोननायखौ केवल जिसु ख्रिस्टआल'सो होनो हायो। जेरावहाय जोङो मथिनि 10:22 मोनो। इसोरनि बोसोना ओरैहाय बुंदों, ओ मावख्रुबग्राफोर आरो बिबान गिलिर
बान नांनानै मेंनायफोर नोंसोरो आंनियाव फै आङो नोंसोरखौ जिराय होगोन। प्रेज द लर्ड। दिनैनि बे बुहुमाव जोंनि थांना थानायाव साफ्रोमबो सुबुंफोरहा जेसेबांखि गिदिर खामानि मावा, जेसेबांखि खामानि गैयै, जेसेबांखि धोनि जाया, जेसेबांखि गोरिब जाया, बयनिबो गोसो अन्तराव गोबां जिंगासिनानै थानांनाय दङ, गोबां सिन्ता दङ, गोबां मेंनाय दङ। जोंनि बे सिन्ता, जोंनि मेंनाय, बे गोसोआव उसु गुदु जानाय, गोसोआव उसाव बादाव जानाय, गोसोआव सान्ति गैयै जानाय, बे गासैखौबो जिसु ख्रिस्ट'आ गोजान खालामो। मानोना जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, ओ मेंनायफोर, ओ मावखुबग्राफोर, बिबान गिलिर लानायफोर, आंनियाव फै, आंनियाव जिरायनाय दं। जिसु ख्रिस्ट'नियाव आत्मानि जिरायनाय दं। जिसु ख्रिस्ट'आ बयनोबो गोसोनि सान्तिखौ होयो, गोसोनि जिरायनायखौ होयो। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गोनांथि। नोंथांनि गासै दुखु, जेंना, मेंनायखौ जिसु ख्रिस्ट'नियाव लानानै फै। जिसु ख्रिस्ट'आ नोंनो गोजोननाय, सुख, सान्ति, रंजानाय, नोंनि जिरायनायखौ जिसु ख्रिस्ट'आ होगोन। जिसु ख्रिस्ट'आ बुहुमनि सुबुंनो एथ' मानो गोनांथि, बेनि बाथि बाथ्रा बेनो जाबाय, जीसस इज द किंग ऑफ ऑल नेशन। यीशु सभी जातियों के राजा है। जिसु ख्रिस्ट'आ मोनफ्रोमबो जातिनि राजा। अनजाग्रा ख्रिस्ट'नि आंगोफोर, जिसु ख्रिस्ट'आ बबेबा इजराइलारिफोरनि, बबेबा आमेरिकाफोरनि, बबेबा गुबुन जातिफोरनि, बबेबा हारिफोरनि थाखायल' नङा। जिसु ख्रिस्ट'आ स्वयं गासै पृथिबिनि सुबुंफोरनि थाखाय सासे राजा, जायखौ जोङो मोननो हायो मथिनि एबा माथाइनि 12:20 सिरियाव। गोथार बोसोनारिहाय बुंदों, बिनि सायाव गासै मानसिफ्रा भरसा खालामगोन। बिनि सायाव माने जिसु ख्रिस्ट'नि मुंखौ बुंदों। बिनि होननाय लोगो लोगोनो बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'खौ बयबो भरसा खालामगोन। बे जाहैबाय राजा होननानै। आरो बे राजाया बुहुमाव थानाय बै राजा सुबुंफोर बायदि नङा। बे राजाखौ बुङाखै। बे जाहैबाय सोरगोनि राजा। आरो बे सोरगोनि राजाखौ जाया फोथायगोन, जाया नाजावगोन, जाया बेजों लोगोसे दैदेनजागोन, बे राजानि दैदेननाय, बे राजानि होनाया बयनिबो लागै समान जायो, सुख सान्ति गोनां जायो। बे राजाया बयखौबो मोजां दैदेनो। बेनिखायनो बुहुमनि बयनोबो जिसु ख्रिस्ट'आ गोनांथि। बुहुमनि सुबुंफोरनि थाखाय जिसु ख्रिस्ट'आ मानो गोनांथि, बेनि द'थि बाथ्रा बेनो जाहैबाय, जीसस विल जाज द वर्ल्ड। जिसु ख्रिस्ट'आ बुहुमखौ सानसे बिसार खालामगोन। यीशु संसार का न्याय करेगा। जिसु ख्रिस्ट'आ संसारखौ न्याय खालामगोन, बिसार खालामगोन। ये अनजाग्रा प्रियफोर, मोनफ्रोमबो बिसयाव, जोंनि थांना थानायाव, जोंनि मावनाय दांनाय, जोंनि संसार जानाय गासैखौबो जों गाव गावनो नायबिजिरो, जों न्याय खालामनानै लायो, नङा होमब्ला? नंगौ, जोङो साख्रि मावदोंब्ला साख्रियाव आं बेसेबां दरमाहा मोनो बेखौ जोङो न्याय खालामो, बिसार खालामनानै लाग्रोयो जे आङो बेसेबां मोनगोन। बेनि मोनसे बिसारखौ, तदन्तखौ लाग्रोयो। थिग बेबायदिनो गासै मानसिफोरा, गासै सुबुंफोरा दिनै धर्म कर्म खालामगासिनो दङ, खुलुमनाय सिबिनाय गासैखौबो खालामगासिनो दङ। नाथाय सानसे बयबो बे जिसु ख्रिस्ट'जों बिसार खालामजागोन। अनजाग्रा ख्रिस्ट'नि आंगोफोर, जेराव थोनहर जानायनि 17:30 सिरिया बेबायदि बुङो, मानोना बियो मोनसे दिन फसंखाबाय, बे सानाव बियो गावजों सायख'जानाय मानसिजों गासै संसारखौ धोरोमियायै बिसार खालामगोन। फोथायनायनि थाखाय बियो बे मानसिखौ फोथांफिननानै गासै मानसिफोरनि सिगाङाव फोरमान होबाय। प्रेज द लर्ड। सानसे जिसु ख्रिस्ट'आ बयखौबो बिसार खालामगोन। जिसु ख्रिस्ट'आ जाहैबाय बिसारकर्ता, बिसार खालामग्रा, बिसार खालामगिरि, बे इसोर जिसु ख्रिस्ट'आ। दा जोंनि बुहुमाव थांना थानाय समाव जोंनि मावनाय दांनाय, जों मोजां मावदोंब्लाबो, जों गाज्रि मावदोंब्लाबो, बयनिबो हिसाब जिसु ख्रिस्ट'नियाव दङ। आरो बिनिनो बिसारा सानसे दङ। आरो बे बिसारखौ जिसु ख्रिस्ट'आ खालामगोन। आरो बिनि बिसार खालामनाया संसारनि मानसिफोरनि बायदि नङा। बिनि बिसारा सैथो बिसार जागोन। दा बे सैथो बिसारनि थाखायनो जिसु ख्रिस्ट'आ संसारनि, बुहुमनि बयबो मानसिफोरनि थाखाय गोनांथिथार। जिसु ख्रिस्ट'आ बुहुमनि सुबुंनो मानो एथ' गोनांथि, बेनि
स्निथि बाथ्रा बेनो जाहैबाय जीसस गिव्स इटारनल लाइफ। येसु अनंत जीवन प्रदान करता है। जिसु ख्रिस्टआ जोबनो गैयै जिउखौ होयो। जों गोबांखौ बुंनाय खोनायो जे बुहुमाव अरायनि थांना थानो थाखाय गोबां रोखोमनि मेसिन बनायनायनि बाथ्रा, गोबां रोखोमनि अमृत लोंनो नागिरनायनि बाथ्रा, अमृत नागिरनायनि बाथ्रा। बे जाहैबाय बुहुमाव अरायनि थांना थाबाय थानो नागिरनायनि बाथ्रा। गोबां मानसिफ्रा सुबुंफोरा हास्थायो, नाथाय रावबो साक्सेस जायाखै। अनजाग्रा ख्रिस्ट'नि आंगोफोर, बेयाव साक्सेस जानोब्ला केवल जिसु ख्रिस्ट'ल'सो दङ। जिसु ख्रिस्ट'नियाव अरायनि जोबनो गैयै जिउआ दं आरो बेखौ जिसु ख्रिस्ट'आ होयो आरो बे संसारनि नङा, बे जाहैबाय सोरगो रायजोनि। सोरगो रायजोआव जेब्ला जिसु ख्रिस्ट'जों लोगोसे थानो मोनगोन, अब्लाना नोंथांनि आत्मा, आंनि आत्मा, जों बयनिबो आत्माया थैनाय नङा, बेजों लोगोसे रंजाबाय थानो हागोन। जेरावहाय जिसु ख्रिस्ट'नि बोसोना जहननि 10:28 सिरिया एरैहाय बुङो, आङो बिसोरनो जोबनो गैयै गोथांखौ होयो आरो बिसोरो जेब्लायबो आद्रि जानाय नङा आरो रावबो आंनिफ्राय सेनानै लांनो हानाय नङा। प्रेज द लर्ड। जिसु ख्रिस्ट'आ बेयाव मा बुंदों? आङो बिसोरनो जोबनो गैयै गोथांखौ होयो होननानै जिसु ख्रिस्ट'आ बुंदों। जोबनो गैयै गोथां, जोबनायानो गैया, थैनाय गैया। जिखौ सुबुंफोरा गुबुन गुबुन धोरोमाव थानानै अमृत नागिरदों, बिगियानगिरिफोरा बुहुमाव थांना थाबाय थानो थाखाय गोबां रोखोमनि मेसिनफोरखौ बानायनो हास्थायगासिनो दङ, नाथाय गासैबो फेलें जादों। नाथाय जोबनो गैयै गोथाङा दं, जोबनो गैयै जिउआ दं। बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'नियाव दं आरो बे जाहैबाय बुहुमनि बाथ्रा नङा, बे जाहैबाय सोरगोनि बाथ्रा। सोरगो रायजोआव जोंनि आत्माया अरायबो जोबनो गैयै, थैनो रोङै अमर जानानै इसोरजों लोगोसे जों रंजाबाय थानो मोनगोन। बिनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनो थाखाय गोनांथि। बुहुमनि सुबुंफोरनो जिसु ख्रिस्ट'आ मानो एथ' गोनांथि? बेनि 9थि बाथ्रा बेनो जाबाय, जीसस इज आवर इंटरसेसर इन हेवेंस। येसु स्वर्ग में हमारे लिए मध्यस्थ है। इसोर आरो मानसिनि गेजेराव खौसेथिखौ लाबोग्राया जिसुल'। दिनै जों बुहुमाव गोबां सुबुंफोरा आर'ज खालामो, गाव गावनि गोसो बायदियै जों आर'ज खालामो। सोरबा सुबुंनि मुङै, सोरबा मानसिनि मुङै, सोरबा गेदेमानि मुङै गोबां रोखोमनि मुं लानानै आर'ज खालामो। नाथाय बेयाव जोंनो दिनै जिसु ख्रिस्ट'आ बेखौ फोरोंदों, मानसि आरो इसोरनि गेजेराव केवल सासेल' दङ, बे जाहैबाय जिसु ख्रिस्ट'। जिसु ख्रिस्ट'आ जोंनि जानानै जोंनि आर'जखौ खोनासंनानै लागारबो बिफानियाव बिबाय थायो, लागारबो इसोरनो मोनथिहोयो। जोंनि जिथु आर'ज, बे आर'जखौ जिसु ख्रिस्ट'आ बिफानिसिम लानानै थाङो, जेराव जोङो मोनथिनो मोनो 1 तिमथि 2:5 सिरियाव एरैहाय दङ, मानोना सासेल' इसोर दं आरो इसोर आरो मानसिनि गेजेराव खौसेखौ लाबोग्रायाबो सासेल', बे जाबाय मानसि महरै फैनाय जिसु ख्रिस्ट'आनो। मानसि आरो इसोरनि गेजेराव खौसेथिखौ लाबोग्राया सोरनो? बे जाहैबाय केवल जिसु ख्रिस्ट'। आरो बे जिसु ख्रिस्ट'आनो जोंनि गासै सुबुं माहारिनि गोनांथिखौ बेनो नायो, बेनो खोनासङो आरो जोंनि आर'जफोरखौ बियो खोनासंनानै बिफानियाव जोंनि जानानै बियो। दा दिनै बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय बिनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ गोनांथि। मानोना साफ्रोमबो सुबुंफोरा आर'ज खालामो, हास्थायो मोननो गोबां रोखोमनिखौ, आरो बेखौ जिसु ख्रिस्ट'आ बिफानिसिम लाङो। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ बयनिबो लागै गोनांथि। बेनोमोन गासै 9था गोनांथि बाथ्राफोर। दानाबा गुबै बाथ्रा फारसे फैदोनि। बे जिसु ख्रिस्ट'आ बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गोबां गोनांथि। दा बेयावखायनो फैदो दिनैनो जिसु ख्रिस्ट'खौ नाजावदो आरो बिनि सरनाव फैदो। आरो जोङो जेखि हारिनि जाया मानो, जेखि जातिनि जाया मानो, जेखि भाषानि जाया मानो, गासैनिबो लागै जिसु ख्रिस्ट'आ, बयनिबो लागै जिसु ख्रिस्ट'आ दरजाखौ खेवनानै दोनदों। जिसु ख्रिस्ट'आ नोंथांखौ नेनानै दङ, मानोना नोंथांनि थाखाय जिसु ख्रिस्ट'आ गोबां गोनांथि। जेराव जिसु ख्रिस्ट'आ बुंदों, नुजा होजानायनि 3:20 सिरि, खोनासं, आङो दरखंआव गसंनानै
दरखौ सौवो, सोरबाया आंनि रावखौ खोनानानै दरखौ खेवब्ला आङो बिनि न'आव हाबनानै बिजों जाफागोन आरो बिबो आंजों जाफागोन। प्रेज द लर्ड। जाय बेक्तिया बे जिसु ख्रिस्टखौ नाजावगोन, बे जिसु ख्रिस्टनियाव फैगोन, बे जिसु ख्रिस्टआ नोंजों लोगोसे जाफागोन, नोंबो बेजों लोगोसे जाफानो मोनगोन। अनन्त जिउखौ, जोबनो गैयै जिउखौ मोनगोन। दा बेयावखाय फै, दिनैनो जिसु ख्रिस्टखौ नाजाव, मानोना जिसु ख्रिस्टआ नोंथांनि थाखाय गोबां गोनांथिथार। दे अब्ला ख्रिस्टनि आंगो बिसाफोर, दिनैनि इसोरनि बोसोनखौ बेसेयावनो दोनथ'नोसै जे जिसु ख्रिस्टआ बुहुमनि सुबुंफोरनि थाखाय एथ' मानो गोनांथि, बे बिसयखौ जों बयबो मोनथिबाय आरो जिसु ख्रिस्टआ थारैनो बुहुमनि साफ्रोमबो सुबुंफोरनि थाखाय गोबां गोनांथिथार। दा बेयावखाय जोबनायाव बेखौनो खावलायबावनो हास्थायदों, जिसु ख्रिस्टखौ नाजावदो, जिसु ख्रिस्टनियाव फैदो, मानोना जिसु ख्रिस्टनियाव गासैबो दं। बेखौनो बुंनानै आंनि भिडिअखौ बेसेयाव दोनथ'बाय। थेंक इउ।